हेलो गाइस खुलुमबाय मा खबर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दा नै गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय थ' नायलांदो लोगोफोर नोंसोरबो लोगोफोर जोंनि अरांनि बाथौ मन्दिरखौ माबायदि नुदों नायदो लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थिनोसै जोंनि अरांनि बाथौ मन्दिर आरोना बियो गाबोनो अपेनिं खालामगोन जोंनि बे बाथौ मन्दिरखौ ओमफ्राय सपनिहानिफ्राय ओमफ्राय सिलभार जुबलिया जागोन आरोना प्रग्रामा सपनिहानिफ्राय जागोन ओमफ्राय लोगोफोर नोंसोरखौबो फैगोन होननानै आसा थाबाय थ' फैदो गासैबो नायफैदो जोंनि अरांनि बाथौ मन्दिर अपेनिं खालामगोनखौ ओमफ्राय सिलभार जुबलिखौबो नायफैदो सपनिहानिफ्राय जागोन गासैबो फैबानो जाबाय आरोना लोगोफोर नायफैदो आरो गासैबो सिङाव हाबनाय नायनोसै आयौ जि मोजां नुखादो बिबार लाबोखाबाय नै गाबोननि थाखाय गाबोन बाथौ मन्दिरखौ अपेनिं खालामगोन एनि बिबार लाबोखाबाय आरो सिलभार जुबलिनिबो बिबारा लाबोखाबाय जि मोजां नुदो बिबारखौ बिराद मोजां नुखादो बिलाय नै आयु टाइल्सखौबो जि मोजां नुदो नै जि मोजांखा नै बेयाव बावनाय नै आयु बिराद मोजां नुदो बिराद मोजां नुदो बेथिं साइडआवहा सिजौआ दङ सिजौखौबो खोन्थिनि आं र' बेयावहा गायसनगोन गाबोनो मन्दिरखौ गाबोनो अपेनिं खालामगोन ना बेनि थाखायनो बेयावहा गायसनगोन सिजौखौ नै जि मोजां नुदो बिराद मोजां नुदो नुदोलै आयु बिराद मोजां नुदो ओइ सायावबो माबा बनायदो बाथौनि मोजां थांनो मासे मोजां आयौ सेलफि लादो मालाय नै मिटिंनि माबाया गेट हारा हारा नुखादो नै मोसानायफोरा नै ओइ थिं नायना हो खेबसे बाजै गावदां स्टेजआ बेयाव मालाय दादायमोना जना दोङो नै बेयो जोंनि मोसानाय फोरोंनाय सार आर'ज खन्नायफोर जनाय दोङो मादि नुदोंलै सायावहा जनानै दोङो मोसानो मोनाखै बेस्राफोरा नै बाजै गावदाङा थांनोसै आं र' आइथिं मालाय मोसानाय प्रेक्टिस खालामबाय थादो इखौ नायनो मालाय मोसानाय प्रेक्टिस खालामबाय थादो नै इयावनो मोसागोन इसोरबो स्टेजआ बै इथिंजाय स्टेजआ इथिंजाय
जोंहा फरायदाब्रानाय आरो बादालि गेलेनाय मोननै आयदायावबो गेलेखौसो बांसिन नायो नाय जानायखौनो रिबिका बसुमतारी मिनति मोसानायनि दख'ना रानना होदो नै ललिता दैमारी अरुगुटा ना शिवाश्री समायश्री दे जोंनि लाइना दोंखाजोबो रांनिया दख'ना मोनबाय दे निका माइनश्री जम्बाश्री रंजना रामसियारी इखौनो गानना मोसानांगौ जोंहा बुधबारै गैया समश्री बसुमतारी गोजानो फैसा लाबोखै नङाना दा लाबोआसै आङो फिथा दखान नै लोगोफोर जोङो बाथौ मन्दिराव थांबाय थादों आरोबाव बिलाय मासे बाराद्राय डायलग होबाय थादों बे मास्टरालाय मासे हामा बक्सखौ हामा खालामनांगौ नोङो बायना होनांगोन जोंनि बैसागुआवहा मोसानांगौ बक्सो बियो जोंनि मास्टरा बिराद हामा नैहाय मिटिं जागोन जायगायाव खेबसेबाव फैबावनांबाय जोंनि मोसाग्राफ्रालायनो खेबसे स्टेजखौ नायना लानोनो ओमफ्राय इनिखाय आरोबाव फैबावनांगौ गोनां जाबाय नै भलन्टियार गथ'फोरा दाबो दङ माने इसोरखौ माबा खालामहोबाय थादों प्रेक्टिस खालामहोबाय थादों आरो भलन्टियारफोरखौ ओमफ्राय दा नै जोंनि ग्रुपआबो आरो फैबाय स्टेजखौ खेबसेबाव नायनो लागि नै गथ'फ्रा थाङाखैयानो दाबो दङ जोंनियाथ' मोसानाय प्रेक्टिसा दहायनो जोब्बायमोन ओमफ्राय थांबाय ओमफ्राय दा नै आरोबाव माने खेबसेबाव मोसानायनो लागि फैदो नै गथ'फ्रा आयु नै गथ'फ्रा दख'ना मोनबाय नोंसोरो मालाय फार्स्ट दे थिगानो दङ बा मालाय गथ'फोरनो दख'ना नानिमोन दख'नाखौ खिथिलाय नै बा मालाय दख'ना मोनबाय न' नोंसोराबो वा दे मोजां बसुमतारी ब्लग नुगोन दे नोंसोरखौ साबसक्राइब खालामना हो लाइक खालामना हो दे नैहाय लोगोफोर स्टेजआ आरोबाव खेबसेबाव देखायलायबाय आं नोंसोरखौ बेयावनो आरोबाव नै मोसानो फैबावबाय नै जोंनि गामिनिफ्रा मोसानो सोलोंनायफोरालायनो खेबसेबाव बेयावहा मोसानायनोनो स्टेजआवहा दा लाइटआनो गैया नै मा जागोनथाय लाइटआव होगोन ना होआबा लाइटआनो गैया लाइटआ फैबोला मन्दिरखौ ओरैबायदि मोजां नुगोन ना लोगोफोर माने बुंनो ना बिराद मोजां नुयो दा उनाव लाइट फैबोला आं देखायगोन लोगोफोर नोंसोरनो जि मोजां नुखादों ना मन्दिरखौ नै भलन्टियारनि गथ'फ्रा गामसा मोन्दो दख'ना मोन्दो नालाय जि खुसिखा मालाय गथ'फ्रा मासे गाज्रिबाय थायो आंखौलाय बिसोरलाय नै लोगोफोर लाइट फैबाय जि मोजां नुखादों नायलाय नाय भिउखौ नाय जि मोजां नुदोंलै नाय आरो मन्दिरखौ देखायहैनि आं नोंसोरनो दे लोगोफोर गामसा मोनबाय माबायदि गामसायालाय मोजां ना नै जोंहाबो दख'ना मोनबाय मोजांसो नै लोगोफोर मन्दिरखौ बेबायदि नुदों आरोना
जि मोजां नुदो लाइटदो आगोलनिफ्राय दोनखायो आङो न'फ्रानि गाबोन माने बे बाथौ मन्दिरखौ अपेनिं खालामगोन आरो ना नै गेटा बेबायसा ओमफ्राय नै मन्दिरा ब्लग नै मन्दिरखौ बेबायसा नुदों आरो ना हरावहानि हरनि भिउआ बेबायसा बिसोरो माने डेक'रेसन खालामबाय थादों नै इथिंजाय बिबार लाबोना दोनफैबाय बिबारफोरखौ नाय इमान मोजां मोजां बिबार लाबोना दोनफैदों गाबोनो सानावसो मोजां नुगोन आरो ना दिनै माने गाबोन बाथौखौ अपेनिं खालामगोन ना मन्दिरखौ ओमफ्राय माने दिनै माने एसे डेक'रेसन खालामदों आरो ना मोजाङैनो नै मादै नुदों लोगोफोर जोंनि बाथौ मन्दिरखौ नाय इथिंजाय बैसागु दंखोमा लाइट होनो हादों जि मोजां नै आरोबाव थांफिनलायनोसै खेबसेबाव नै बाथौ मन्दिरा जि मोजां नुखादों ना जि मोजां नुखादों नै जि मोजांखा नायदो लोगोफोर जोंनि अरांनि बाथौ मन्दिरखौ नै गाबोन अपेनिं खालामगोन ओमफ्राय सबनियानिफ्राय आरो प्रग्रामा गाबोनथ' बाथौखौ अपेनिं खालामगोन नालाय ओमफ्राय सबनिहा माने अपेनिंआ गाबोन जागोन ओमफ्राय सबनियानिफ्राय एसे प्रग्रामखौ सबनियानिफ्राय खालामगोन आरो ना नै मोसाग्राफ्रा सोलोंनो फैदो प्रेक्टिस खालामनो जि दावरावखानायलाय लोगोफोर थांलायनोसै नै प्रेक्टिसा जोब्बाय मास्टरासो बक्सखौ थिखांना लाबोनांगौ लांनोबो नांगौ फोरोंनोबो नांगौ दै गैया मा गैया थांनोसै दा जोङो न'आवहा मोसानाय जोब्बाय दा मन्दिरखौ नायनानै थांनोसै आरो दा मन्दिरखौ नायबाय खेबसे नायबावबाय नायनानै थांनोसै जोंनि अरांनि